आरएनबि जि हस्पिटाल बिनि खोथाखौ आं बुंनो सानो जे जोंनो मेडिकेल कलेजखौ नांगौ ना नाङा क'क्राझाराव हस्पिटाला थागोन थायैनि जेबो खोथा गैया बे हस्पिटालखौ बोखारनायनि बाथ्रा गैया दा जिखिनिफोर डिपार्टमेन्टफोरखौ बेवहाय एसे माने स्ट्रिमलाइन खालामदों बेवहाय गुबै जाहोना जाबाय हस्पिटाला बेवहाय सोलिनो नांगौब्ला मेडिकेल कलेजा सोलिनांगौब्ला बेवहाय गोबां पेसेन्ट नांगौ फ्राय बिथांमोना 800सो पेसेन्ट पार डे नांगौ होननानै बुंदों बेरामिफोर थांनांगोन दा बे 800 बेरामिफ्रा थांनांगौब्ला बेवहाय जुदि सारलाजोबनानै थायोब्ला मोनसे जायगायाव 800 जाया दा नंखायनो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ बिथांमोननो नांगौ ना नाङा बेसो सोंलु जायफ्रा दिनै धरना होदों बिथांमोननो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ नांगौ ना नाङा बे खोथाखौसो बिथांमोना बुंनांगोन मेडिकेल कलेजा दिनै बेवहाय फैदों बिथांमोनाबो बिदोंमोन आरो बे जायगाखौ बिथांमोनानो सिलेक्ट खालामदोंमोन जोंनि सरकार फैनायनि सिगाङाव ससियेल मिडियायावथ' बिथांमोना गोग्गा गोग्गा बुङो जे जोंनो मावदोंमोन जोंनि सरकार फैनायनि सिगाङाव बे जायगाखौ बिथांमोनानो सिलेक्ट खालामदों जाय बिथांमोना दायो धरना होनायाव लिडारशिप लादों दा दिनै बिथांमोना अनलि माने सिटुएसनखौ खाराब माने नस्थ' खालामनो थाखाय ओरैनो मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोनो थाखाय बेफोरखौ खालामदों जुदि बे जायगाखौ बिथांमोना होआमोनब्ला मेडिकेल कलेजा बेयावनो जानाय नङामोन बिथांमोना बै समाव बुंनांगौमोन जे आरएनबि हस्पिटालावनो मेडिकेल कलेजा जानांगौ बेवहायनो खालामनो हागौ दा दिनै जों बुंदों जे क'क्राझार जि गोदानै इउनिभारसिटि जागोन बेयो हरिनागुरियाव जागोन जोंहा कलेजनि जिखिनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना सावरायनानै बुंदों जे हरिनागुरियाव जाबाबो जागोन हरिनागुरियाव बानायदों दा बिथांमोनानो रायज्लायनानै मेडिकेल कलेजखौ बेवहाय बानायदों दिनै आरो मेडिकेल कलेजखौ लानानै बिथांमोना दावराव खालामदों मानो मोननै खुगा मोननै साननाय मानो गोसोआव लाखिबाय थायो मेडिकेल कलेजाबो जानांगौ रुपनाथ ब्रह्म हस्पिटालाबो थानांगौ बे मोननै खोथाखौ लानानै जोंबो सिन्था खालामदों नाथाय दिनै जोंनि दिनैनि कनसार्नआ जाबाय जेरैखि जाया मेडिकेल कलेजाव जि पेसेन्ट बेरामिफोर बिसोरनि नाम्बारा बांनांगोन अब्लासो मेडिकेल कलेजा कन्टिनिउ जागोन सास्टेन जागोन मानोना बेखौ मेडिकेल काउन्सिला बेखौ नागिरो दा नंखायनो गोबां मेडिकेल कलेज आसामाव जाबाय बै मेडिकेल कलेजफ्रा फाइन होनो गोनां जादों गोबां निटफोरखौ बिथांमोना क्राइटेरियाखौ मिट खालामनो हायाखै मालाबा दा नंखायनो दिनैनि समाव बे थांखिखौ लानाय जादों आरो बिथांमोनाबो कपारेट खालामनांगौ मेडिकेल कलेजाबो सोलिगोन बेबो सोलिगोन